संसारनि मोखाङावहाय देखायफ्लादों दिनै बे आंनि हौवा एमजिआनो जन कार्जिनो हरदों आंनि जायजोंहाय आंनि हाबा जुलि जाखानोसैमोन गथ' मोनैनि सिगांबो बुदों होनदों नों आंखौ नोंसो आंखौ दुम बुदों बिनि उनाव आं नोंनाव साया होननानै खोनथामसो बुदों फाग्लि बायदि एक्टिं देखायथिबाय नोङो ओमफ्राय हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोन गोबांथारानो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबायानो बेनो जादों लोगोफोर दासान्दि बयजोंबो सिनायजाखानाय इउटुबार बिथां एनिथिं एमजे आरो बिथांनि बिसि प्रिति नार्जारी बिथांमोननि गोबांथार सानैजों दाङाबाजि जालायनाय लोगोसेनो प्रिति नार्जारी बिथांनि गोसारनाय भाइरेल फट' बेफोरो दायो ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं आरोना दायो बिथांमोन सानैनि गेजेराव गुबै दायनिगिरिया सोरमोन बेखौथ' जों रोखायै बुंनो हाथ'ला थेवब्लाबो सानैनि गेजेराव जि दायो दाङाबाजि बेबा बेखौ होनलायगासिनो दङ बिनि सायावनो सुंद'यै सावरायगोन लोगोसेनो बै भाइरेल जानाय फट'नि सेंग्राया सोरमोन बेखौबो प्रिति बुंनाय हिसाबै नोंथांमोननि सेराव फोरमायनानै होगोन लोगोसेनो आरो दायो ससे प्रिति नार्जारीनो सुंद' भिडिअ भाइरेल जागासिनो दं बेखौबो नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनानै होलांगोन आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर दायो प्रिति नार्जारी बिथाङा जे सासे सेंग्राजों फट' भाइरेल जागासिनो दङ बे सेंग्रायानो जाहैबाय जेब्ला एनिथिं एमजे बिथांजों जुलि जायैनि सिगांनो बै सेंग्राजों बिथाङा जुलिनि रादाय खाबायमोन होननानै प्रिति नार्जारी बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजों बुंनायखौ नुनो मोन्दों आरो लोगोसेनो जेब्ला बिथांमोना जुलिनि रादाय खाखाबाय जेला बिथांजों सोमोन्दो लाखिदों होननानै बैफोर बाथ्राखौ बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजों रोखायै फोरमायनानै होनायखौ नुनो मोन्दों बेराफारसेथिं एनिथिं एमजे बिथांखौ दम हरग्रा सेंग्राया बै प्रितिजों भाइरेल जानाय सेंग्राया नङा होननानैबो बिथाङा बुंदों जाय बिथाङा एनिथिं एमजे बिथांखौ दम हरदों बै सेंग्रायालायनो प्रिति नार्जारी बिथांनि लोगो होननानै मोनथिनो मोन्दों आरोना लोगोफोर जाय बिथाङा एनिथिं एमजेखौ दम हरदों बै सेंग्राया गोबाव समहालागै प्रिति नार्जारीजों रायलायबाय थायोमोन होननानै एमजेनिफ्राय मोनथिनो मोन्दों आरोना जेब्ला एमजेआ बै सेंग्रानो फन हरो अब्ला माबाफोर बुंफ्लांदोंमोन जानो हागौ बेनिखाय एनिथिं एमजेखौहाय गथ'खौ वेस्ट बेंगलनिफ्राय लांफैयोब्ला सिथारगोन होननानै दम हरनायखौ एमजे बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजोंनो रोखायै फोरमायना होनायखौ जानो हागौ नोंथांमोन गोबांथाराबो खोनाखादों जानांगौ एबा नुखादों बेराफारसेथिं जाय सेंग्राया प्रितिजों भाइरेल जादों बे सेंग्राया जुदा आरो जाय एनिथिं एमजेखौ दम हरदों बे सेंग्राया जुदा होननानै प्रिति नार्जारीया गावनि भिडिअनि गेजेरजों फोरमायथिदों लोगोफोर बिथांमोननि गावस्रालायनो नागिरनाय जाथाया दाल' नङा सिगांनिफ्रायनो बिथांमोना एफा एनै जाबोगासिनो दंमोन आरोना बिथांमोननि बेबायदि गावस्रालायनो नागिरनाय जाथायानो जाहैबाय प्रितिनि बादिब्ला गावसोरनि वेस्ट बेंगलावहाय एमजेआ थाहैफानांगौ आरो बेराफारसेथिं एमजेआ हिन्जावनि न'आव थानानै संसार जाया बेफोरबायदियाबो सिगांनिफ्रायनो जाबोखाबाय दङमोन आरोना दायो बिथांमोननिनो बारानिफ्राय बारा जानायखौ नुनो मोननाय जादों दायो बेखौसो हमदांना मोनाखै दि प्रिति नार्जारीजों जाय सेंग्राया भाइरेल जादों बे सेंग्राया एमजेजों हाबा जायैनि सिगांनि मा ना एमजेजों हाबा जाखांनायनि उनावसो जानाय बेखौसो रोखायै हमदांनानै मोननाय जायाखै आरोना लोगोफोर बिथांमोन सानैनि गेजेराव सोर सासेया सैथोखौ बुंमारदों बेखौथ' साननैसो उनावबाबो मोनथिनो मोनखागोन दायो नैबे प्रिति नार्जारीनि सुंद' भिडिअ भाइरेलाबो ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं आरोना लोगोफोर बेखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहरबानो जाबाय आसा खालामबाय नोंथांमोन गोबाङानो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय